संजेनबाय खाबाबखौ दानिया चिकेन पक'रा होनोब्रा चिकेन पक'रा खाबाबखौ बेयाव दोनो खाबाब तामिलनि खाबाब होनो ले होसनगासिनो दं चिकेन पक'रा बेदरनि बरा दाउ बयलारनि बरा बानायदों होसनगासिनो दं दाबो रेडि जायाखै नोगोद जासुलिलै बानायगासिनो दं दाबो रेडि जायाखै जल्दी जल्दी कर ಏನ್ ಮಾಡ್ತಿದ್ದೀಯಾ ಚಿಕನ್ ಕಬಾಬ್ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೀನಿ ರೆಡಿ ಆಯ್ತಾ ಆಗಿಲ್ಲ जादोंना जायाखै जोंनि रायलायनायाबा मोनथिलालै बानायगासिनो दं दे एरदो दे नङाबा खामथाबगोन ला खामोबायसो जालालै जाला दिनैनिखौ जाखाथारो आं नों जानानै नोंथा दे बानायदो दाबो रेडि जायाखै